नै लोगोफोर, जोंहा माने अनला ओंख्रिखौ सागं साबाय दं आरोना। हायथुआ ना बोथियाजों अनला ओंख्रि संदों। नै लोगोफोर, खारैखौ दांबाय खोमालै बिराद। नै जा बरिया नाथुर ना बोथिया, नै खुदै गलायगोन आरोना, जिबायदि गोथाव नुखादों। होनोसै नामा नाखौ? होजोबाय, ओंख्रि हराव जाबावनांगोन ना। बा हराव जानो दङ, एसे दोनसै हराव जानो ना आं होनो बोरैबा थांफ्लांजोबगोन सब। नै अनला ओंख्रि जायैया गोबावसैमोन आरोना, दिनै जालायबाय। जिखुनु अनला सबाइ ओंख्रिफोरखौ जों थाब थाब जाया आरोना लोगोफोर। आरो मालाबा 6 मास गाहाम जायो, मालाबा 8 मास, मालाबा 3 मास, बिदिनि उनावसो जों सबाइ ओंख्रि अनला ओंख्रि जानाय जायो आरो। अनला ओंख्रिखौथ' जों संना जायैया बहुद गोबाव, बोसोरसे बारबाय आरोना निजे संना जायो। बेलेगनाव ओरैनो मालाबा थांबा मोनजायो, खिन्थु थेवबो 6 मास बारबाय दिनैसिम अनला ओंख्रि जायाखै, दिनैसो जासिगोनलाय। ओमफ्राय लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे ब्लगाव फिन खेबसेबाव बरायफिनलायबाय ना लोगोफोर। ओरैबायदि हाब्रु जाना दं आरोना, सुबाबो लाब गैया, माने ओरैबायदि गारिया माबा दसे न'निफ्राय ओंखारबानो ओरैबायदि हाब्रु जायो लामाया, ओरैबायदि जायगाया जोंना माने हाब्रु गोजाना, बेनिखायनो माने। ओमफ्राय नै जों हाथायाव थांनो ओंखारदों आरोना दिनै, माने गामि खाथियावनो सुकुबा हाथाय दङ। हायथ' थांलिंबाय दं दहाय फुंनिफ्रायनो, देलायना दंबावो दहायनिफ्रायनो देलायबाय दं। मना लाया मना मा होनो? जि बरिया गुसु आराम थान्दा मोनदों आरोना लोगोफोर। बै दैमा सेराव नै माने दाबो खुवायानो खाराखै आरोना। फुं दा 7थासो जाबाय, थेवबो खुवायानो खाराखै। ओमफ्राय जों फुङावनो फैदों आरोना हाथायाव, माने गामिनि हाथाय नालाय खाथि खाथिनिनो मानसिफोरा फैयो, बेफारिफोरा गामि खाथिनिनो मैगं थाइगं लाबोयो। ओमफ्राय जिफोर जि दखान दं बिसोरल' एसे लेट जाबोयो आरो। ओमफ्राय जि बरिया गुसु गुसु जि मोजां मोनदों आरोना गारि सालायनो, बाइक सालायनो एकदम बरियानो। जा बरिया बरिया थाजा थाजा मैगं मोनो नै लोगोफोरबाव, माने नै फाथै, लकेल फाथै, फाथै नायदों, थास' बासर आनारस, माने एकदम गामिनि नालाय, गामिनि हाथाय नालाय, गामिनिल' बुस्थु मोनगोन आरोना बाव, एकदम बरियानो थाजा थाजा। मानसि जाथ'वाखै दायो। नै सामलावथि मान्दे ओरै दासो फैदों आरोना, नै दासो फैहांबाय दङ। ओरै जे फुल जाजोबगोन आरो बेयो, ओइथिंजाय जि दखान नै दासो माबाबाय दङ। लाव बिजौ बेसेजों बोराय रायसो माथो, थाजा थाजा खिन्थु एसे रानथें रानथें आरो। स' लोगोफोर, हाथायनिफ्राय न'आव फैबाय आरोना जोङो, खाथिसो नालाय दसेनो मोनफैयो, बाइकजों 5 मिनिटबो नाङा। जोगोनार बिजौ लाबोबाय, ओमफ्राय फान्थाव, ओमफ्राय खुमब्रा गैया, थाइगिर थाइसेया मैयानिसो। बेदरा नालाय 100नि बेदरा इसेबांल', 100 थाखानि बेदर लाबोदोंना, गरमाव बारा जानो हायाना, नै इसेबांल'थार आथुमसे आरोना 100नि बेदरा। 10था 10 पिस, 10 पिस। थुलुंगाजों मिथिंगाजों बिदा फंबाय ना बोनबाय दङ। थुलुंगा माबेसे मोनखो नाया? मानै मोनबाय? बोरो माथो नुवानो नाखौनो नै, आं दैखौ गारनो दे। अ ना गोरि मासे नायनि, ओरै ओरै खोन्थाखावाखै, बे ना खावैसो खोमा, नै ना खावै बारा गिदिर नङा आरोना, नै ना खावै मासे गोरि मासे मोनबाय नै। नों खानस्रिखौ जानो खुरैयाव लादों नामा? नै बिदाया बोनबाय दं, ओमफ्राय फंबाया ना लाग्रा जादों, खानस्रि लाग्रा ना लाग्रा। साइकेल सालायैया गोबावसैमोन नो, ओमफ्राय दिनै सालायलायबाय आङो, खबाइ लायनो थांदों, खबाइ माने ना गुरनो सिजेन जासिगोन ना जोंना, दैया रानलांबाय दङ। खबाइ गोदान लांनो फैदों आङो ओइ आयं लाहानाव। नै लोगोफोर, जेखाया खबाइया नैयाव दं नै, आरो जे गंसे बैयाव आलना दोनदों। ओमफ्राय नै नैबेखौ लांगोन आरो आं, नै नै बेखौ लांगोन आङो। नै खबाइ हेबग्राया, नै खबाइ हेबग्राया नेपालिबो रोंबावो। खबाइखौलाय मोजां नांदों, जेखाया दंखायो आरोना, खबाइयासो खम जाना दंमोन, गंसे खम जाना दंमोन, गंसे दंखायो। जोंना मानसिया सानैना, मालाबा ज' ज' बयबो गामियैनो गुरग्लिहैयोना, यैनो बयबो ज' ज' थाङो नालाय गुरनो, ओमफ्राय जोंबो सानै सानै मालाबा थांनो लुगैयो, ओमफ्राय बेनिखायनो माने गंनै गावबागाव बायनानै लाखाबा मोजां आरो, गावबागाव गंफा गंफा थाखाबा मोजां। बेनि थाखायनो लांफैबावबाय गंसेबावनि। नै लोगोफोर ना खावै आरोना बियो, नै ना खावै माने फुङाव ओरैनो थास्लायस्लाय बोनदोंमोन आरोना आङो दसे ओरैनो टाइम पास होननानै। ना खावैया जोंनिखैजाय गोबावसैमोन आरोना, बहुद खम जालांबायमोन, गोबावथार जाबायमोन आरोना। ना खावैया बोसोरब्रै बोसोरबासो जाबायमोन, बोसोरब्रै बोसोरबानि उनाव दिनैसो माने देग्लायसो आरोना नुफिनलायबाय देग्लायसो। एबारसो ना गुरबा मोनसिगोन नामा ना खावै जेरावनो मेरावनो, माने देग्लाय ना खावैया एसे बारा बायदि मोनदों आरोना। लोगोफोर भिडिअ बानायनोनो माथो कन्टेन्टखौनो नागिरना मोनलालै आंलाय, थाब थाबखौनो माने भिडिअखौनो होनो हाला आरोना। गारि थांदों जि दावरावथार, माने मा बानायगोन मा बानाया एकदम भिडिअखौनो माने कन्टेन्टखौनो मोनला, मा जागोनथाय भिडिअखौनो बानायनो कन्टेन्टखौनो नागिरना मोनला आङो। ना गुरदोंमोन नै, ना गुरनानै दासो फैदों आरोना आङो, गुरनानै फैखांनानै दा दुगैनानै दसे जिरायबाय दं। नाखौबो सायखांबाय, सासेया सायखांबाय आं होफैनाय लोगो लोगो। नै नाया फुङावनो थांदोंमोन आरोना जोङो ना गुरनो, हारसिं थांदोंमोन, सासेया थाङाखै आरो, आं बेलेगजों थांफादों, आमाइमोनजों थांफादोंमोन। नै बोथिया ओमफ्राय नाथुर मानैसो दङ, बोथिया दं। दैयानो माने बिराद गिदिर आरोना, नाखौ बारा मोनथ'वाखै, बेसेबांल' मोनबोदों, माने बोथिसे जागोन आरो बरियानो।